जोङो नुबाय दा बिरोधी दलाव गलकिपार गैया आरो गलकिपार गैलायै बे फुटबलाथ' माथो मोजां जानो थेवबो गेलेनांगौ एडमिसना लाबाय जेथिया नङा होमबा दा जोंहाथ' अननाय दं गतिके जोङो बिरोधी दलबाबो गलकिपार गैलायै एसे हानजाबाबो जोङो एथ' असम्मान खालामनाय नङा जोङो क'क्राझार लकसभा समस्तियाव 12 लाख जोंना फल जागोन बेनि गेजेराव जोङो 7 लाखखौ लानानै 7 लाखनिफ्राय 7.5 लाखसिम जों लानानै जोङो देरहागोन आरो जोंनि गला 7.5 लाख जागोन आरो बेहाय बिपिएफआ बेसेबां लाङो लांथोंसै जों गतिके हगारना होदों आरो जों बेखौ नुखानानैसो जों बुंदों जों अननायजों बिथांमोननो बेखौ हगारगोन जों बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ हाबनायनि खोथा बुंदों थारैनो बिथाङाबो लोगोसे बनसुनि किसुमान सेंग्राफ्राबो हाबगोन बेसेबां सैथो दाथ' बिपिएफनिफ्राय फ्राय गुगागासिनो दंखायो बे चन्दन ब्रह्म हाबनायनिल' खोथा नङा दिनै जय मुसाहारि एमसिएलए हाबफैबाय बनसुनि सेंग्राफोर हाबफैबाय बिएसएफनि सेंग्राफोर हाबफैबाय बेनि अनगायैबो प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि बिपिएफनि नेताफ्रा हाबफैदों खारना बेनो जे बिपिएफआव भबिष्यत गैला इयुन गैला बेनि दैदेनगिरिफ्रा खुनु मोनसे मावथांखि गैया भिजन गैया बेखौ दिनै बुजिजोबदों गतिके मोजां सरकार मोजां दैदेनगिरि नांगौ रायजोनि खामानि मावग्रा नांगौ दिनै इउपिपिएलआ बेखौ मावगासिनो दं गतिके इउपिपिएलनि फारसे बिथांमोना फैबाय थादों चन्दन ब्रह्म बिथाङा फैनायनि बाथ्राखौ रायलायबाय थादों बिथाङा फैनायखौथ' सोरथो बादा होनो नङा होमबा जों बरायगोन बिथाङा जुदि जातिनि थाखाय मावनो ओंखारदों रायजोनि थाखाय जुदि मावनो ओंखारदों बिपिएफनि दारै जुदि मावनो हाला सानबायबा इउपिपिएलनि दारै मावनो हागोन सानदोंबा जुदि निस्सय जों बरायगोन चन्दन ब्रह्मआ जुदि फैयो बिपिएफआव आरो सोरथो थाबावनो बिपिएफआवथ' चन्दन ब्रह्ममोनानोथ' नेता नङा होमबा गिदिर गिदिर नेता होनोबा चन्दन ब्रह्मआनो सासे दा बिथांमोना जुदि दुर्लाभ जुदि बुजायोबा बिपिएफआव सोरथो थाबावनो दा गतिके बिपिएफआव रावबो गैला ओंखायनो जों बुंदों मा बे गलकिपार गैयै मोनसे फुटबल मेच जागोन ओंखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा बारा बिदिनो इलेक्सनबाबो फिल खालामाखै खिन्थु उफाय गैया जोङो गेलेगोन ओंखायनो जों बिथांमोननो अननानैनो जों माखासे होगोन खिन्थु जोंहा जोंनि गलखौ जों सोनांगौ जों नोंथांजों दिल्लीयाव सासे बिजाथि थांगासिनो मा बे ओनसोलनि खामानि मावनो थांखि लादों नोंथांमोना बे जोंनि थाखाय हयथ' चिरांनि थाखाय इसोरा अनदों खोमा जे दिनै आं चिरांनि आंबो सासे एमपि रायजोसभानि जों बसुमतारी सिडली समस्तिनि एमएलए बिथांखौ दिनै हानजाया दला एनडिएनि बिजाथि महरै दिल्लीयाव दैथायहरनो नागिरदों दा जों सानैबो चिरांनिया दिनै दिल्लीयाव एमपि हिसाबै थांनायनि खाबुखौ मोनदों बे हयथ' जोंखौ इसोरा अनदों दा बेनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ जों साबायखर बावो जोंनि हान्जाखौ जों साबायखर बावो आरो दिल्लीयाव थांनानै जे रायजोनि थाखाय जोंनि क'क्राझार समस्तिनि थाखाय जेखौ प्रयजन दं बेखौ जयन्त बसुमतारीया मावनो हागोन आरो आं जेरैहाय रायजो सभायाव थानानै खामानि मावनायनि हाबाफारिखौ लाबाय थादों जों सानैजों लोगो नांनानै आंबो हारसिंमोन दा जों रायजो सभायाव सासे आरो लक सभायाव सासे जोङो सानैबो लोगो नांनानै हयथ' जों साबसिन खामानि मावनो हासिगोन आरो जोंनि गोहोआ एसे रासिनसिगोन गतिके फैबाय थानाय समाव जोङो मोजाङानो जागोन रायजोफोरनि सायाव मोनसे दाबो गिनाय दङ सार बे नबसरनायनि जे थासारि मा जागोन बेखौ लानानै आङो खावलायगोन जोंनि बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम जे नब कुमार सरनियाखौ लानानै जोंहा गिनांगौ जेबो गैया बिथाङा दिनैहाय मोनसे आयेननि प्रक्रियायाव हाबनानै दङ आरो दासिमाव बिथाङा हाइकर्टनिफ्राय बिथांनि सार्टिफिकेटखौ नङा होननानै दिनै फोसावदों बिथाङा हयथ' सुप्रिम कर्टआव थांगोन आरो सुप्रिम कर्टआव थांनाया बिथांनि अधिकार दा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया खिन्थु मोनसे खोथाया स्पष्ट जा बिथाङा गेलेनो मोनबाबो मोनाबाबो बे सरनियाखौ लानानै जोंहा गिनांगौ जेबो गैया थांनाय समावहाय रायजो राजाफ्रा अननानै 10 बोसोर बिथांनो भट होबाय नाथाय 10 बोसोरनि हिसाबखौथ' दिनै खालामबाय दिनै बिथाङा 10 बोसोराव 50 कोटि दिनैहाय रायजोनि खामानि मावनो थाखाय फैसा मोनबोदों भारत सरकारनिफ्राय बेखौथ' नुवाखै रायजो राजाफ्रा बबाव मावदों नङा होमबा दिनैहाय ना राजबंशीनि मावनो हादों ना बर'निनो मावनो हादों ना दिनै बाङालिनिनो मावनो हादों ना मुस्लिमफोरनिनो मावनो हादों रावनिबोथ' मावनो हायाखै दा गावल' दिल्लीयाव थांनानै थाहैबाय थादों आरो दिनैहाय बै माबाया जोबनायखाय आरोबाव खनसे थामथि खेबनि थाखाय आंखौ हरबावदों होनना रायजोनि खाथियाव खुलुमसनहैबाय थादों दा गतिके बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङैनो मिथियो दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो मोजाङै मिथिबाय बेवहाय सान्थिया फैदों भारत सरकारनि अननायाव नरेन्द्र मदिनि अननायाव बेवहाय सान्थिया फैदों दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अननायाव सर्बानन्द सन'वालनि अननायाव दिनै आसाम सरकारनि अननायाव दिनै सान्थिया फैदों जौगानाय जाबाय थादों
दिनैहाय बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जे रन्जित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव बिटिसि सरकार दिनै मोजाङै सोलिगासिनो दं रायजोफ्रा दिनै सान्थि भाबैनो दिनैहाय PMAY न' मोनदों रेशन कार्ड मोनदों दिनै अरुणोदय मोननो थांगासिनो दङ आयुष्मान कार्ड मोननो थांगासिनो दङ जिखिनि न'खरनि जौगानायनि जे माखासे जे मावथांखिफोर बा जाखिबो स्किमफोर बेखौ दिनै भारत सरकार असम सरकारानो जोंनि बिटिसिनो मोननो थांगासिनो बेखौनो लुबैदों रायजोफ्रा गतिके रायजोफ्रा इउपिपिएलखौ अनगोन